आं नै दा मुम्बाइनि मोनसे मा होनो बेखिनि जायगाखौ मा होनोमोनलाय आन्धेरि इस्टआव दंफैयो बेहाय मुम्बाइ बर' ससाइटिनि मावफुंगिरि बिथांमोन आफादगिरि लोगोसे गोबां सोद्रोमा जमा जादों आरोखि दिनै सानडे नालाय एसे जानाय लोंनायजों लोगोसे मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि सोमोन्दै एसे सावरायो माब्लासिम बानायगोन आरो बे मेसेजखौ प्रमद बर' सारनो हरनो थाखाय बेहाय दंफैयो बिरेन आदा बिथाङा फंनैसो बुंगोन डाइरेक्ट मेसेज हरगोन प्रमद बर' सारनो आरो बर'नि दैदेनगिरिफोरनो आं बिथांनो माइक्र'फनखौ होनाय जाबाय। आচ্ছা बिरेन आदा आं खोनानायाव सोरनोबा जिं जिं ओरैहाय बड' गेस्ट हाउसनि थाखाय बड'लेण्ड गेस्ट हाउसनि थाखाय मुम्बाइआव मा नायनो होदोंनो बे बेसेबां सैथो आंबो मिथिया नोंथाङा मा सानदों बेखौ बुंलाय। नोंथां एक्सुअलि खुलुमबाय आं गासै मेडियाफोरखौनो खुलुमबाय आं नोंथांमोननि थ्रुयैजों नोंथांमोननि मेडियानिजों लोगोसे आं बुंनो नागिरदों दासिम जों बड'लेण्ड भबननि थाखाय जों आगोलनो 17 बोसोरनि रायजो जाय सरकारा सालायदोंमोन बिथांमोनजोंबो रायलायदोंमोन बिथांमोनाबो फैदोंमोन खेबब्रै खेबबा 5-10 बोसोर फैदोंमोन बेनिफ्राय दानि सरकारजोंबो जोङो रायलायगासिनो दंमोन बिथांमोनखौ लोगो हमनो खिन्थु दासिमबो कोनो मानसिया जोंखौबो बुङाखै नोंथांमोना हा नायनांगौ हाया जाबाय मा जाबाय जायाखै बे हायाबो फिक्स जायाखै रावबो जायाखै खिन्थु माबायदि हा लानांगौ बेखौ जों मिथिगौ जों बुंगासिनो दङ नोंथांमोना सरकारनि हा नांगौ नालाय महाराष्ट्र सरकारनो हा होनांगौ माने लिरनांगौ महाराष्ट्र सरकारनो जुदि लिरोबा नोंथांमोना मोनगोन जेरै दानि 6 मान्थ आगोलनो जोंहा सिक्किमा मोनबाय जोंहा माने मणिपुरा मोनबाय मणिपुरा लाबाय आरो महाराष्ट्र गभर्नमेन्टखौ लिरदोंमोन नालाय बिनिफ्राय बिथांमोना सरकारनो लिरदों नालाय बिथांमोननो होदों थ' बेखायनो जोंबो सानो महाराष्ट्र जोंनो जुदि मुम्बाइआव नांगौबा माने बर' बिटिसि सरकारानो जा बिटिआर आसाम गभर्नमेन्टआनो जा बिथांमोना बुंथों सरकारनि लिरथों हाया जागोन आरो बिथांमोना जुदि सोरखौबा नायनो होदोंबा जों मिथिया जोंखौ जों नायनो होआखै जों मिथिगौ बम्बाइआव मानो बड'लेण्ड हाउस नांगौ बम्बाइआव बेखायनो बड'लेण्ड हाउस नांगौ जायो जोंहा फरायसाफोरा फरायनो फैयो बेयाव थानायनि प्रब्लेम जायो बेमारि नायजानो फैयो बेमारियाव थानो जायगा गैया बिनि उनाव जोंहा बेयाव माखासे साख्रि लानो फैयो सोरबा साख्रि नागिरना फैयो बिथांमोना प्रब्लेम जायो सोरबा मोसानो फैयो सिनेमा दिन्थिनो फैयो सोरबा सिनेमा प्रग्रामाव लानो फैयो नोंथांमोना जोंनो सिनेमा दिन्थिफैयो जों नायगोन जोंहा हाजार मानसि दङ सोरबा फिल्म बानायनो फैयो बम्बाइआ जाबाय मोनसे हलिउडनि बायदि मोनसे फिल्म सिटि बेयाव गतिके कालचार एक्सचेन्ज खालामनांगौबा नोंथांमोना बम्बाइआव फैनांगोन बम्बाइआव फै जों बेखायनो बुंदों नोंथांमोना जेरै केलकातायाव दङ दिल्लीयाव दङ माद्रासआव दङ चेन्नाइआव दङ जेरावबो दङ थ' बम्बाइआव मानो जाया बम्बाइआवबो जानांगौ जुदि नोंथांमोना केलकातायाव बैसागु फालियोबा दिल्लीयाव फालियो मानो बम्बाइआव हाया बम्बाइआव फै जों थागोन जों थागोन बम्बाइआव जों नोंथांमोना फै बम्बाइआव जों फालिगोन नोंथांमोना जुदि सिनेमा दिन्थिनो फैयोबा जों जों सिनेमा दिन्थिबाय जों नायगोन जुदि बैसागो मागो फालियोबा जों थागोन जों थागोन जोंहा हाजार मानसि दङ हाजार नोंथांमोना सानना नाय बड'लेण्ड हाउसआ जों बड'लेण्ड हाउस मानो नांगौ जों बुङाखै एग्रिमेन्टआव थार्ड एग्रिमेन्टआव दङमोन जेब्ला एग्रिमेन्ट जादोंमोन 2002 जानुवारियाव जों माने बयबो निउस पेपाराव नुदोंमोन जों टिभियाव नुदोंमोन गासैबो चिफ मिनिस्टारनि आसामा बुंदोंमोन प्रमद बर'आ बुंदोंमोन एरै बम्बाइआवबो जागोन बे गतिके जों बुंनाय बाथ्रा नङा बे एग्रिमेन्टआव दङ गतिके नोंथांमोना बुंनांगौ बेयो नंगौना नङा जुदि एग्रिमेन्टआव दङबा गासै इउनिभारसिटिया जादोंबा कलेजा जादोंबा जुदि गासै कालचार एक्सचेन्ज जादोंबा स्पर्ट्स इउनिभारसिटि माने बम्बाइआव जानाङा बम्बाइआलाय मा एसे गाज्रि जायगा जाखो बम्बाइआव मोनसे बड'लेण्ड इउनिभारसिटि नाङा गतिके नोंथांमोननि गेजेरजों जोंहा फैलाव बिथाङा जोंनि गेजेराव दङ जोंनि गेजेराव माखासे मानसि दङ जों गासैखौबो मिथिगौ जोङो नबजित नार्जारि प्रनिता नार्जारि निकिता नार्जारि मासुम नार्जारि जाय फैयो जों बयखौबो सहाय खालामो नोंथांमोना फै जोंबो सहाय खालामगोन जोंनि गेजेराव फै नोंथांमोना फै जों सहाय खालामगोन सबसे जों दिनै खुसि जादों जोंहा फैलाव बसुमतारिया बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो जों खुलुमबाय प्लिज फैलाव जिन्दाबाद मोनसे सोंबावनो नागिरदों आङो नोंथांमोना जायखिजाया बादायगिरि फैबा बेहाय बयबो एकदम खौसे जानानै हेफाजाब होयो नङा होमबा
आरो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआ जायोब्ला नोंथांमोनाथ' बेहाय जिरायहैया बा उन्दुहैया, नोंथांमोना गावबा गाव रुम दंखायो अफिसियेल साख्रियालाखा नोंथांमोना। दा जाय बिथांमोना मुम्बाइआव फैयालासिनो थानो हाया, बिथांमोननि सुबिदानि थाखायसो नोंथांमोना बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ लुफुंनायनि थाखाय आन्दलन खालामगासिनो दं, नङा होमबा? थ' हाखौ मोनथारनांगौब्ला अलप सुंथाबै आसोल खोथाखौ बुंना होयोब्ला मोजां जायो नामा? माबोरैहाय हाखौ मोननो हागोन? हाखौ मोननायनि उनावसो बिल्डिं लुनाया जाहैगोन नालाय। थ' बिनि थाखाय आङो बिरेन आदाखौ सुंथाबै 1 मिनिटनि गेजेराव खोथाखौ मोजाङै जेन प्रमद सारनि खोमायाव, लरेन्स सारनि खोमायाव हाबोयो, बे खोथाखौ बुंनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। थेंक इउ फैलाव। एक्सुवेलि मा जायो बम्बाइआव ओरैनो जोंनि गुवाहाटियाव नागिरनाय, क'क्राझाराव हा नागिरनाय बे बाथ्रा नङा। बम्बाइआव हा नांगौबा सरकारनाव लिरनांगौ, सरकारासो बेयाव एलटमेन्ट होयो। जों सरकारि हिसाबै हा नांगौ, सरकारि हा नांगौबा जोंनो महाराष्ट्र सरकारनि लिरनांगौ। सिटको होनना बुङो, सिटि एन्ड इन्डास्ट्रियेल कर्प'रेसन। जाय सिटि एन्ड इन्डास्ट्रियेल कर्प'रेसन बे मोनसे अट'नमास अर्गानाइजेसन, बिथांमोनासो हा होयो बम्बाइआव। गासै जायगाखौ बम्बाइआ बिथांमोना लायो। लानायनि उनाव जायनो नांगौ, सरकारनो नांगौ, सरकारि हाखौ बिथांमोना होगोन। सोरबा प्राइभेटनो नांगौ, प्राइभेटनो होगोन। गतिके जोंनि सरकारा जुदि लिरोबा, बिटिसि सरकारानो जा, आसाम गभर्नमेन्ट सरकारानो जा, बिथांमोननो लिरोबानो 6 माहनि गेजेराव मोनगोन बेखौ। मानो होनबा साबसिडि गासै 27टा रायजोनो होदों। गतिके दाख्लैसो जोंनो सिक्किमा होबाय, जोंनो मणिपुरनो होबाय। जोंहा मोनसे मोनथाम स्टेटआ गैयामोन आरो बम्बाइआव। गतिके नोंथांमोना बे लिरनायाव जोंहा 1 फैसाबो थाखा नाङा। मात्र जों एप्लिकेसन होनांगौ, बेबो अनलाइन कम्पिउटाराव नोंथांमोना एप्लिकेसन खालामदों ओरै हा नांगौ। 6 मासाव बिथांमोना हा होयो। गतिके नोंथांमोना जुदि जोंनि सहाय नांगौबा जों सहाय खालामगोन, गभर्नमेन्टनि सहाय नांगौबा जों सहाय खालामगोन। गतिके बेयाव सोरनिबा हा नागिरनो होनांगौ, सोरनोबा होनांगौ, सोरबा आमखा दङ बे नागिरगोन, बे बाथ्रा नङा। सरकारनो नांगौ, जोंनो सरकारनिफ्राय लागोन, बास। जोंनो जेबो थाखा खरसा खालामनाङा, रावनोबो होनाङा, सरकारा होगोन जोंनो। बे जाबाय सरकारि नियम। सरकारनो सरकारि नियम मथे हा लानांगौ, बे जाबाय बम्बाइनि नियम। नोंथांमोना जों दाबो दङ। महाराष्ट्र गभर्नमेन्टआ अरुणाचलनो होदोंमोन, बिथांमोना भुल खामानि मावनानै मोनसे प्राइभेट कम्पानिजों बिल्डिं बानायदोंमोन, महाराष्ट्र गभर्नमेन्टआ बन्द खालामना दोनदों। बेनिफ्राय नागालेण्ड गभर्नमेन्टनो होदोंमोन, नागालेण्ड गभर्नमेन्टआ मोनसे बे जायगायाव प्राइभेट कम्पानिनो होनानै मोनसे बिल्डिं बानायदोंमोन, जायखौ महाराष्ट्र गभर्नमेन्टआ बन्द खालामना होदों। थ' गतिके महाराष्ट्र गभर्नमेन्टआ कोनो दिन भुल खामानियाव रावनोबो हा होआ। जुदि मावनांगौबा सरकारि खामानियाव होदों नालाय, सरकारनि थाखाय मावनांगौ। गतिके नोंथांमोना फै, जों दङ। सरकाराव थांनांगौ, चिफ मिनिस्टाराव थांनांगौ, जों दङ। गभर्नमेन्ट अफिसाव थांनांगौ, जों दङ। नोंथांमोना फै, जों सहाय खालामगोन। नोंथांमोना फै, नोंथांमोना चिफ मिनिस्टार, प्लिज चिफ मिनिस्टारखौ आङो लाइजाम हरबाय, आङो प्रमद बर'खौबो लोगो हमना फैबाय। आं खेबबा थांनानै महिलारि बिथांखौबो लोगो हमना फैदों। जों मिसाबो आंहा गासै बाथ्रायानो मिडियायाव दं। थेंक इउ। साबायखर। जोंनि मुम्बाइनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ जाफुंथों, बिनि थाखाय आंनिफ्रायबो एसे बोर सारस्रिनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। जों दा दान्दिसे उनाव मुम्बाइ बर' ससाइटिनि खायसे सोद्रोमा लोगो नांनानै जुहु बिचआव थांनो नागिरदों। बिनि जोबथारनायाव बिदा गेदेर सासे दङ जोंहा, आं मुंखौ सोंफ्लांजायाखै, आदाया गावनो बुंना लागोन र'। आदा मुंखौ दे खुलुमबाय। आं बिएन बर', बिश्वनाथ बर'। 1 मिनिटनि गेजेराव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि सोमोन्दै। आं फैनाया एक्सुवेलि बोसोरसे जाबाय आरो बेहाय। ओमफ्राय बिरेन आदाखौ लोगो मोनबाय। मुम्बाइ ससाइटियाव आं एक्टिभ मेम्बार दं आरो दा। बेनिफ्राय आं दा नुदों बेवहाय बहुद मानसियानो, आं गुवाहाटि बर' स्टेसनावबो माबायावबो दंखायोमोन आरो एसे एक्टिभै। ओमफ्राय बहुद मानसिया मुम्बाइआव फैनायफोरा, साख्रि लानो फैनायानो जा बा बेमारि नायनो फैनायानो जा, बिसोर बे रुमनि बाथ्राखौ बुङो। दा आं दं मालाबार हिल्सआव, गेस्ट हाउसआव। दा बेवहाय बिनिफ्राय बिराद गोजान। बेवहाय जोङो एराउन्ड 7,000निफ्राय 9,000सो दंना बिरेन आदा? 9,000 एराउन्ड 7,000 to 9,000 बर'फोर दं, बेहाय फेमिलि दं। दा बिसोरखौ लोगो मोननोआनो जा, बा बिसोरजों साख्रि मोननो फैनायफोराबो, बेमारि नायनो फैनायफोराबो एसे बड'लेण्ड गेस्ट हाउस थायोब्ला मोजां जागोन आरो। दा बेखौ आसा खालामबाय आरो, बेनो आंनि रिकुवेस्टआ।
माने जाहाथे बर'आ गावबा गाव नायलायनांगौ आरो बेनो मालाय जाथिया हारिया जुदि बड'लेण्ड गेस्ट हाउस थायोब्ला बेहाय माने गेस्ट हाउस थायोब्ला आसामनियानो जा अरुणाचलानो जा नागालेण्डआनो जा दा जोंनि बड'लेण्डआ मानो मोना एकर्डआवबो दङ होनना खोनादों आं एक्जाक्ट मिथिया आरो दा नोंथांमोना एसे सानना नायदो आरो बेखौनो आं खावलायबाय आरो थेंक इउ गोजोन्थों फैलाव।